हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर दा जोङो फेमिलियै माने क'क्राझार टि गार्डेनाव बेरायनो थांगासिनो थ' नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां थारैनो क'क्राझारनि टि गार्डेनखौ फुरायै नुनो मोनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै गासिबो दानस'जोब्बाय माथो साहा बागान आयै फट' खेबजादों हनै मालाय सिख्लाफ्रा लोगोफोर गासिबो साहा बागान गोजा बियो साहा बागानाव दसे बेरायनो फैदों आरोना जोङो बेयावनो गेट हाबनोसै ने जोंबो बेनोनो गेटआ सोनो मोनो माथो सिगाङावथ' नायनो आया रिल्स बानायदों र' डिस्टार्ब खालामना रिल्स बानायदों फरेस्ट आमिनिसो हाबदोंमोन पापानि बे दै होग्रा ना इयो नैबे लोगोफोर नायदो नै क'क्राझारनि टि गार्डेन बिराद गिदिर गुवारथारहाय नोंथांमोना जोंजों लोगोसे नायफालांबाय था बिराद गुवार लोगोफोर नै बट साइड आरो ओरैबो ओमफ्राय नै हरैबो आरोना लामाया गेजेरनि लोगोफोर बिराद मोजां लोगोफोर जों दा माने आवगायगासिनो दङ माने थांगासिनो बे साहा बागाना बेसेबां गुवार बेसेबां गोलाव बेसेबां गिदिर जों बुंस' हाया थ' जेरैनो लामा नुयो बेजोंनो जों थांगोन दिनैनि दिनाव नायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो स्किप खालामनाङा जायफोर टि गार्डेन नायनो गोसो थ' जोंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन नायबाय था आरोना लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना जोंजों लोगोसे जाखौ नुदों बियो गासिबो दानस'जोबनाय आरोना लोगोफोर जुदि गोदान गोदान खिलिनाय बिलाइफोर थायोमोनब्ला बिराद समायना नुगौमोन थ' गासिबो माने दानस' गोदान गोजा आरोना बे खाथिनिया ओमफ्राय थांबावनि र' बिथोराव मा नुयो बेखौनो नोंथांमोनाबो नुफालांगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामनाङा थारैनो जोङो नोंसिनि थाखायबो भिडिअखौ दिन्थिगासिनो दं आरोना लोगोफोर जोंबो दा थांगासिनो जयैनो आरो सारा बबे जायगायाव लाखिगोन जों दा बुंस' हाया आरोना माने थानानै बेरायनो लुगैनाया हाथारला आरोना आखाइ रुबायजोब्बाय मामि साहा बागानाव हाबगोन ना जोंलाबजों हाबनांगौ ने दिन्थिदो होमबा साहा बागान गेजेर गेजेर जोंहा नै जयैनो आरो फेमिलियै बैयाव दङ नै रोदोमनाय दानस'खांखाबाय आरो दै आखाइ रुबायजोब्बाय हाबजागौमोन खोमाहाय माथो हाबनो होला जोंखौलाय बै ग्रिन ग्रिनाव हाबहैजागौमोन हाबखै गैला लोगोफोर हाबनो होननानै बुंब्लाबो माने जोंना सारा गारिखौनो लाखिया आरोना माने फैयै फैयै बेसेबांबा गोजान लामा गारबोबाय आरोना लोगोफोर जोङो थेवबो माने जानो हागौ मोजां सिनारि बा मोजां जायगा मोनैखाय लाखियाखै फिसाजोआ दखर ग्रिन ग्रिन नुनाय जायगायाव माने हाबनानै बेरायनो लुगैनो हाला थ' बुंगासिनो आरोना गैला बैथिंसोमोनलै नोंथांमोना जाखौ नुबोगासिनो दं गासिबो दानस'जोबनाय आरोना लोगोफोर बोरैबा गोरान एकदम हाद्रि बाला माने गफंनाय नांजोबनाय आरोना लोगोफोर बेफोर गासिबो दानस'जोबनाय बहुद गुवार लोगोफोर नै गफंजोबनाय आरोना लामायाबो ओरैबायदि मोजां माने ओरैबो साहा बागान हरैबो साहा बागान बिनि गेजेरावसोबाव आरोना लोगोफोर थारैनो नोंथांमोनाबो फैनो हागोन जेब्ला मार्च एप्रिल बे समाव आरो बरिंसो मोनबाय आं लोगोफोर माब्लानि दिनाव ओंखारना बेरायनो मोनबावगोन बेखौ सानना आरो बे फिसायाव थांदो मा फिसायावनो गायदे लामा दं आया हाबोला पुरा साहा बागान
नोंथांमोना लामाखौबो नायदो नै बोरैबा ड्राइ गोजा आरोना दासो मोनफैबाय नै जोङो वाव दे ओंखारसै सारि नै बेखौ दानस'गोन ना बेखौ दानस'खांबाय ना बहाय बैयाव जे जों नुबोदोंमोन बिदि दानस'खांबाय बेखौ दानस'खांबाय दानस'खांबायब्रा इलाय रोदोमखांबाय बबेयाव हाबगोन बिराद गोलाव फैखाबाय जों नैबो हाबसै बेयाव नैबेयाव हाबसै उजुबायलै नोङो गथ' नैबेयाव हाबसै गाहायाव बे हाखर माथो हायदै ओंखारदों मा आयौ गोथौ गोजासो माथो हाखरसो ओरै थांनो हानाय नङाना फै ओरै फै जाफै थ'दो बारगासिनो बारदो दे हाबाय दे लासै हाखर दं नै हाखर दे एब्रेदो नै मामि ओरै एब्रेदो दे बिथिं थांग्रा लामा दं हा हिलि गोलैगोनदां र' आंखौबो नेथ' र' लामा गैयाबा हायथा हायथिसो जायो माथो ओरै लामा गैयाबा बोरै थांसै आं एरखावलांसै आया बेयाव मानो थांखो हाखरावलाय आंहा बै गेजेरावसो थांनो नागिरदोंमोन आं थाङाहाय बेयाव बिस्रा हाखरथिंसो थांबाय आंहा ओरैसो थांगोन फै गेजेराव फै लामाखौनो मोनासै आं फै नै आंहा गेजेराव मोनफैबाय मा फै बिराद गुवारखा फै लोगोफोर जों साहा बागानाव फैदोंब्लाबो माने बेरायनाय हाबनाय जायासै आरोना ओरैनो जास्ट गांसे गांनै आं गथ'फोरनि फट' लाबाय बेनो जाबाय आरो लोगोफोर बिराद गुवार लोगोफोर दा बुंसै बाय टि गार्डेन बाय ओरैथ' मोजांसो बाव मोजां नै ओरैसो साबसिन ओरैसो साबसिन जाबाय साहा बागान गेजेर एसे गाहाय जालायबाय नैबाव गोबावहाय बैसिम नैबो साबनो मोननांगौमोन गैया जोंना जायासै लामा गैयियावसो फ्रि हाबथारै थानानै जेथिंबो साहा बागान गोजौ जालायबाय नैबावहाय गाहाय जालायबाय नैबावहाय
लोगोफोर थारैनो साहा बागाना जोबथाबाय। नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनो गोसोब्ला थारैनो फै आरोना। खिन्थु बे टाइमाव फैनाङा, मार्च एप्रिलफ्राव फैबा जोबोद मोजां नुगोन आरोना लोगोफोर, माने थांफिननो बाथावथाव। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो। बाय बाय।